खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आंनि बे बड' निउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय। फुंनि समाव खौरां मोनबाय थानो बिदिबा आंनि बे गाहाय खौरांखौ खोनासंलांदों। दुखुनांथाव खौरां बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बारग' बिथोनगिरि आरो बारग' बर' थुनलाइनि गागिनगिरि थुनलाइगिरि सिजु कुमार ब्रह्मआ बे बुहुमनिफ्राय गैलिया। बिथांनि रुंसारि जानायखौ बिटिसिनि एबा बिटिआरनि प्रमद बर'आ दुखु मोननाय फोरमायदों। दिल्लीआव मैया गुसु सहाबनाय 8 डिग्री सेल्सियास जागोन आरो जम्मु काश्मीरनि गोबां गुसु सहाबनायजों बर' लाथा खानायजों हाजो बायदि थानाय बोथोरखौ गुसुसिन खालामगोन। आसामनि गंफ्रोमबो फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरा बे खेबनिफ्राय कम्पिउटार रोंनाय जाथारनांसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों रोंगास बिगु। दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा साबस्क्राइब खालामना गारंदों, लोगोसे लाइक खालामना गारंदों। जय बर' हारिनि जय। गोजोन्थों। एसेनोसै।